भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'फानि 35थि जे थैनाय सान रुंसारि सानखौ जोङो दिनै फालिदों आरो गोदान दिल्लीनि बे बड'लेण्ड हाउसनि लांगोनायाव थानाय बे थावनियाव फुंबिलिनि आरज दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ हाफ होइस्ट खालामनाय आरो लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय। एखे लेथारैनो क'क्राझारनि दतमा जे थुलुंगापुरियाव थानाय बड'फानि जेराव फबनाय जायगा दङ बे जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु क'क्राझार जिल्ला आरो जोंनि दख'राफ्रा लोगो नांनानै बे हाबाफारिखौ दा मावफुंगासिनो। सारा आसाम नाङै जोंनि जिल्ला दख'रा इउनिटआव आरो गुबुन गुबुन इनस्टिटिउसन अनुस्थान प्रतिष्ठानाव बड'फानि दिनै बे गोथार जे थैनाय सान बे हाबाफारिखौ मावदों। बिथांखौ गोसोखांनानै गिबियावनो बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आङो आफा इसोरनियाव आरज गाबदों आरो लोगोसेनो दिनैनि बे बुब्लियाव बड'फाया जेराव थाया मानो अरायबो जाहाथे थांना थानाय बर' फिसाफोरखौ बिथाङा जोंनो बोर सारस्रिहरनो हायो आरो बर' माहारिबाद बर' हारि आरो बर' हारिनि जे गेरेमसा माहारि दानायनि जे बिथांनि आदर्श आरो सिमां बेखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो हानायनि हाबा मावलांनायाव जाहाथे बिथाङा जोंखौ अरायबो बोर सारस्रियो आं बेखौनो आफा इसोरनियाव आरज गाबदों। दिनै मोनसे मोजां सम आरो मोनसे गौरब आत्ममर्यादा आत्मसन्माननि बर' हारिनि सिनायथि बड'फानि जे रिकगनिसनखौ नेशनेल इन्टारनेशनेल लाबोनो हानायनि मोनसे गोग्गानायनि दिनै सान होननानै जोङो थारैनो बुंनांगोन आरो बे जारिमिनारि सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ भारतनि बे राजथावनि गोदान दिल्लीयाव आसामनि नैथि महान सुबुं हिसाबै भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलैखौ आसाम भवननि साखाथियाव थानाय प्राय 100 मिटारसो जि लामा दङ गुसुं लामा बे लामाखौ बिथांनि मुङाव ट्रिबिउट खालामनाय जादोंमोन बा बिथांनि मुङाव बेखौ लाखिनाय जादोंमोन आरो दिनै आसामनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै कैलाश कल'नियाव थानाय बे जे मेन लाला लाजपत राय मार्गनिफ्राय जागायनानै इउ टार्ननि जि सार्कोल दङ बे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग बिमुङै आरो बे सार्कोलाव बड'फानि गोथार मुसुखाखौ दिनै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा 4 बाजियाव फैनानै बिथाङा बेखेवगोन आरो बिथांनि गोथार आखाइजों बेखेवनायनि गेजेरजों दिल्ली आरो भारतनि सुबुंफोरनो बड'फानि मुङै बे लामाखौ मान बावगोन बा सन्मान होगोन। दा बेयो जोंनि थाखाय गिदिर देरहासारनाय। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 6 डिसेम्बर 2024 मायथाइयाव जोङो पार्लियामेन्ट हाउसआव थांनानै अमित शाह बिथां नखर मन्थ्रिनो जों मेम'रेन्डाम होदोंमोन। मेम'रेन्डामनि आधाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालियाव जुथुम्मा दतमायाव थांनानै बिथाङा 16 मार्च 2025आव घोषणा होदोंमोन गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै मुसुखा जागोन, गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै लामानि बिमुं होनाय जागोन आरो बिथाङा खोथा होनाय बायदि खामानि मावदों आरो जों मिथिगौ बिथाङा जि बुङो बेखौनो मावफुङो। सासे एक्सन ओरिएन्टेड देशनि महान सासे नखर मन्थ्रि आरो दिनैनि बे सानाव आङो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ धन्यबाद बावो, भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ आं धन्यबाद बावो। बिथांमोना बर' हारिखौ आरो बड'फाखौ 140 कौटि देशनि मुलुगनि बयनिख्रुइबो लार्जेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो जेराव 140 क्र'र थानाय बे देशआव बर' हारिखौ मर्यादा होनाय, बड'फाखौ मर्यादा होनाय, आसामनि नैथि महान बेक्ति हिसाबै बड'फाखौ मर्यादा होनाया बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बेबायदि खाफालखौ बर' हारिया मोननायाबो बेयो मोनसे जोंनि भाग्यनि बाथ्रा। आं दिनैनि बे सानाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो धन्यबाद बावो। बिथांनि इनिसिएटिभआव जोंनि मेम'रेन्डाम बायदि बिथांमोननि मददआव बे खामानिया साक्सेसफुलि जाबाय। आसामनि गिबि मन्थ्रिखौबो आं धन्यबाद बावदों, मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ। आरो दिनै सारा आसाम नाङै जोंनि बे फुंबिलिनि हाबाफारिया जोबनायनि उनाव 4 बाजिनिफ्राय 15टा
डिस्ट्रिक्ट आरो साब डिभिजनाव जि मुल हाबाफारि लामा बेखेवनाय बड'फानि मुसुखा बेखेवनाय आरो जि मोनसे पाब्लिक मिटिं कैलाश कल'नि जे पार्कआव स्पेसियेलि हाजारनिबो बारा सुबुङा बेयाव बाहागो लागोन आरो आसामनिफ्राय प्राय भार्चुवेलि माने लाइभ स्ट्रिमिंनि गेजेरजों 20,000नि जोंनि पाब्लिकफ्रा बा जोंनि डिगनिटारिस आफादनि आरो हारिनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन लोगो लोगोनो बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगो मोनाबिलि 5:30 बड'फानि मुङै प्राय जोङो 5 लाख आलारि बाथि ममबाथि जोङो फोजोंनानै बड'फाखौ जोङो मान होनाय आरो बड'फानि मुङै दिनै मोनसे सोरांनि आलारि बाथि जों फोजोंगोन बड'फाया जेब्लाबो माहारिबादनि आदर्शजों खामानि मावदोंमोन हारिनि सिनायथि थामोनथा रैखाथि हारिनि अस्तित्वनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै राजनैतिक आरो सांबिधानिक मोनथायनि थाखाय आरो बड'फानि लामा हान्थिनाय जे 4 बोसोराव 1987 मायथाइनिफ्राय 1990 दिनैनि बे 1 मे बे सानाव बिथाङा जे समाव रुंसारि जादोंमोन बे समसिम बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बड'लेण्ड सोमावसारनायनि मुल सासे गुबै आरो गाहाय की दैदेनगिरिमोन बिथांनि दैदेननायावनो बड'लेण्ड आन्दलना जादोंमोन आरो बर' हारिनि जे गावसा गावसि गोग्लैसोनाय खास्रि बिस्रि थासारिखौ फोजाखांनानै खौसेथिनि गेजेरजों आलादा रायजोनि दाबिखौ बिथाङा दैखांदोंमोन आरो सारा मुलुगनाङैनो भारत नाङैनो आसाम नाङै सा सानजा भारतआव बे आन्दलना मोनसे सोमोनांथाव महर लादोंमोन आरो बिथांनि बे सोमावसारनाय आन्दलनखौनो मुल बिथा हमनानै दिनै BSc गोरोबथा BTC गोरोबथा BTR गोरोबथा जों मोननो